खुलुमबाय, स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म। लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रेलवे बिफानाव एप्रेन्टिस एबा ट्रेनि थिसननायनि अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं। नंगौ, रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय सनानि खाबु। नोंथाङाबो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसोब्ला आर'जलाइ गाबनो हागोन। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेया एप्रेन्टिस एक्ट 1961नि सिङाव सोलोंसाफोर एबा ट्रेनिसनि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफ्रा मावख'आरि वेबसाइट .indianrailways.gov.inनि गेजेरजों आर'जलाइ गाबनो हागोन आरो बेनि जोबथा समा 3 डिसेम्बरसिम। बेवहाय गासै 5647 मासिनि थाखाय लांदां जानानै दं। लोगोसे बे साख्रिनि थाखाय नोंथाङा मेट्रिक आनजादाव 50 जौखोन्दोजों उथ्रिसारनाय जानांगोन आरो बिनायसाफोरनाव गनायजानाय फसंथाननि आइटिआइ नि फोरमानलाइ थानांगोन। बेनि अनगायैबो लेबरेटरि टेकनिसियान, पेथ'लजि आरो रेडिय'लजिनि थाखाय आर'ज गाबग्रा बिनायसाफोरनाव आइटिआइ नि फोरमानलाइजों लोगोसे फिजिक्स, केमेस्ट्रि आरो बाय'लजियाव 12थि थाखोनि रोंगौथिनि थानांगोन। एससि, एसटि, पिडब्लिउबिडि, इबिसि आरो आइजो बिनायसाफोरखौ आर'जलाइ मासुल होनायनिफ्राय रेहाय होनाय जादों। नोंथाङा आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय मावख'आरि फोसावथायखौ नायनो हागोन। खुलुमबाय, स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म। लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रेलवे बिफानाव एप्रेन्टिस एबा ट्रेनि थिसननायनि अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं। नंगौ, रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय सनानि खाबु। नोंथाङाबो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसोब्ला आर'जलाइ गाबनो हागोन। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेया एप्रेन्टिस एक्ट 1961नि सिङाव सोलोंसाफोर एबा ट्रेनिसनि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफ्रा मावख'आरि वेबसाइट .indianrailways.gov.inनि गेजेरजों आर'जलाइ गाबनो हागोन आरो बेनि जोबथा समा 3 डिसेम्बरसिम। बेवहाय गासै 5647 मासिनि थाखाय लांदां जानानै दं। लोगोसे बे साख्रिनि थाखाय नोंथाङा मेट्रिक आनजादाव 50 जौखोन्दोजों उथ्रिसारनाय जानांगोन आरो बिनायसाफोरनाव गनायजानाय फसंथाननि आइटिआइ नि फोरमानलाइ थानांगोन। बेनि अनगायैबो लेबरेटरि टेकनिसियान, पेथ'लजि आरो रेडिय'लजिनि थाखाय आर'ज गाबग्रा बिनायसाफोरनाव आइटिआइ नि फोरमानलाइजों लोगोसे फिजिक्स, केमेस्ट्रि आरो बाय'लजियाव 12थि थाखोनि रोंगौथिनि थानांगोन। एससि, एसटि, पिडब्लिउबिडि, इबिसि आरो आइजो बिनायसाफोरखौ आर'जलाइ मासुल होनायनिफ्राय रेहाय होनाय जादों। नोंथाङा आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय मावख'आरि फोसावथायखौ नायनो हागोन।